धरना हाबाफारि लादों चिरां जिल्लानि डिसि हेडक्वार्टारनि मोखाङाव गुबै बाथ्राया जाहैबाय जे थांनाय सप्ता खनसेयाव 29 तारिखनिफ्राय चिरां जिल्लायाव जोंनि साधारन सुबुं आबादारिफोरनि न'खराव हाबनानै थाखा फैसा धन लुटिनाय सिलाइ देखायनानै ब्लेंक फायार होनाय आरो मैया बेबायदि मोनसे घटना खालामनो फैनानै राजा बर' 19 बोसोरनि सासे जाखांफुनाय आगोमा फिसा बिथांखौ लामायाव गावथारनानै गालांदों। दा जायखिजाया बेबायदि जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो सोंखारियो आरो गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो बे गासै जाथायखौ बन्द खालामनो थाखाय आसाम सरकार आसामनि गिबि मन्थ्रि आसामनि नखर बिफान आरो पुलिस बिफाना राहा लानांगौ आरो बिनि न्याय आरो बिनि जास्टिस नागिरनानै दिनै जों बेयाव धरना होदों आरो गासै बर' सुबुंनि आरो बे बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय गासै सुबुंनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथि होनायनि दायित्वआ सरकारनि दिनै जों नुदों जे मोनसे बाथ्राखौ आङो क्लियारलि बुंगोन देशनि थाखाय आरो माहारिनि थाखाय हाथियार लानानै सोमावसारनाया बे मोनसे आलादा बिथिं आरो बर' हारिया 2020 मायथाइयाव सान्ति सुक्ति खालामनायनि गेजेरजों एनडिएफबिनि हाथियार लानानै सोमावसारनायनि जि चेप्टार बे जोबफैबाय 2003 सनाव बिएलटिआ हाथियार सोमावसारनायनि उनाव सान्ति सुक्तिनि गेजेरजों जोबफैबाय दा बर' हारियाव हाथियारनि जि चेप्टार बे चेप्टारा जातिनि थामोनथा रैखाथि बड'लेण्डनि थाखाय बियो जोबफैबाय बिनि उनावबो माखासे जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा फिन माखासे बाथ्राफोरखौ लानानै हाग्रायाव थांदोंमोन सरकारनि आपिल आरो बर' आफादफोरनि खावलायनाय बायदि बिथांमोना दिनै फैफिनबाय आरो बे एनएलएफबि आफादनि गासै केडार दैदेनगिरिफ्रा दिनै मोननै डिजिगनेटेड केम्पआव दङ बिथांमोना फोरमायदों जे माने बिथांमोननिफ्रायनो माखासे केडारफ्रा दिनै खारनानै समाज बेरेखा आयेन बेरेखा बेआइनि इलिगेल अस्त्र लानानै समाजाव मोनसे थासारि सृष्टि खालामबाय थादों आरो बेखायनो बिथांमोनखौ होखारदों होननानै बुंदों दा बेखायनो आङो खावलायगोन जायफोरा दिनै खारनानै दङ जायफोरा दिनै सेरखाय बेरखाय जानानै दङ बिथांमोना न'आव फैफिननांगौ मेन स्ट्रिमाव फैफिननांगौ गोजोननि हाबाफारियाव बा थांना थानायनि जि माने जिउआव न'खर दानांगौ संसार जानांगौ बा रायजो राजाजों थाफानानै बर' हारि दानायाव बाहागो लाफानांगौ आरो जायफोरा हिंसानि बेआइनि खामानि मावदों बिथांमोननि सायाव प्रसासना गोख्रों बेबस्था लागोन मानसिफोरा दिनै न'खर न'खर सिलाइ दिन्थिनानै रां लुथिनो थांनाय धोन सम्पति लुथिनो थांनाय बेबायदि थासारिया जाबाय थादों आरो बेबायदिनो धोन लुथिनो थांनानै जाफुङैनि जाउनाव आरोबाव बिथांमोनहा लामायाव लोगो मोननानै सासे इन'सेन्ट राजा बर' होननाय सासे फंबायखौ बिथांमोना गुलि गावनानै बुथारनाय जेनाखि थासारि बियो मैया जालांदों बे कमप्लिट माने जिखिनि जाथाय बे जाथायफोरा आसलते मानो जादों आरो बे जाथायफोरनि सायाव मोनसे जास्टिस आरो बे जाथायफोरनि सायाव मोनसे बिजिरनाय नागिरनानै दोननाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे धरना हाबाफारिखौ लादों आरो जे जोंनियाव बेबायदि मोनसे हाथियार लानानै जिउ फोजोबलायनाय हाथियार लानानै सिगि सग' खालामलायनाय हाथियार लानानै गावजों गाव बुथारलायनाय बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो माब्लाबाबो जोङो गनायनानै लानो हाया आरो समाजाव जोङो बेफोरखौ जों माब्लाबाबो लाय होनो हाया आरो बेफोरबायदि थासारिया इयुनाव जेन जानो हाया बिनि थाखाय सरकारा गोख्रों राहा लानांगौ पुलिस बिभागा बेखौ गोख्रों राहा लानांगौ नखर बिफाना बेफोरखौ गोख्रों राहा लानांगौ दा बेफोरबायदिनि माखासे दाबिफोरखौनो लानानै जोङो दिनै बेबायदि मोनसे धरना हाबाफारिखौ जोङो लानो